हाय गाइस बैक टू माय यूट्यूब चैनल। स' दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आं नोंथांमोननि सिगाङाव लोगोफोर। भिडिअआनो जाहैबाय जोंनि दानि जुगनि सिख्लाफ्रा मा जालांखो, बर' सिख्लाफ्रा ओरैबायदि भाइराल खालि अबेबा हमजानाय, अबेबा सोरजोंबा गुबुन जाथिजों थांनाय बेफोरबायदिल' माने खोनाबाय थायो आरो ओमफ्राय नुबाय थायो ससियेल मिडियायाव। मानि थाखाय बेफोरबायदि जागासिनो दङ माने मिथिस' हाया, बादा होब्लाबो बिथांमोना लाया। बेबायदि माने जानायखौ माने गोबां जोंनि रायजो राजाफ्रा नुयोब्ला हमनानै बिथांमोनखौ बुजायनांगौ आरो मोजां लामाजों बिथांमोनखौ दावगानो बा मा होनो बेखौ, बिथांमोनखौ माने मोजां लामाजों हान्थिनो फोरोंनांगौ आरो गामिनि रायजो राजा बिथांमोनानो सासन खालामनांगौ। सोरबाया हमनानै बिथांमोनखौ फैदाब खालामबाय, भिडिअ लाबोबाय। दा बैफोरबायदिया माने ससियेल मिडियायाव गाज्रि भाइराल जागासिनो दं। मोजां भाइरालथ' नङा बियो, गाज्रि भाइरालसो। दा सोरबाया मिथिखानानै बुजिखानानै माने बेफोरबायदि खामानिखौ मावदों आरो दा बे मिथिखानानै बुजिखानानै बे खामानिखौ मावनाया बिथांमोनखौ फैजायो, अब्लाबो ससियेल मिडियायाव आगारजाया। माने ओरैबायदि गाज्रि जादों। दा आं मोनसे फेसबुकआव नुदों। बेयाव नुनायाव जोंहा बेयाव होनदों 20,000नि फानो मायो, जेनेबा बेफोरबायदि होनदों आरो बेबायदि डाइरेक्टलि सोंनायाव खोन्थादों सासे बारा गिदिर नङा सिख्लाया। बियो होनदों आरो जाहाथे बेफोरबायदि माने मिथिखानानै बुजिखानानै बे गावनि देहा सोलेरजों गेलेनाय, गावनि हारिखौ जाथिखौ बरनाम खालामनाया गावनिनो माने जोबोर लाजिनांथाव। गावनि न'खरनि फारसेथिं जाथि खुरमा बाय बाहागिनि थाखायबो माने लाजिनांथाव जायो। बिथांखौ सिनायनाय गोबां मानसि थायो, बै मानसिया बुजिनांगौ, साननांगौ। नाथाय बिथांमोना जेबो साना लाबानो, उन सिगां साना हौवानो बिथांमोना जे खामानि मावगासिनो दं, बिथांमोननि थाखाय जोबोर गाज्रि। मानो होनबा गासै बर' रायजो राजानि थाखायबो बेफोरबायदि भाइराल जानाय बा गाज्रि लामाजों थांनाय बेफोरबायदिया माने गाज्रि जायो आरो ओंखायनो बिथांमोना सोलायनो नाजा, बयबो खावलायो। आरो बिथांमोनखौ आंनि बायदिब्ला बिथांमोनखौ मोनदोंब्ला भिडिअ बायदिसिना खालामनानै आगारनो नाङा। मानो होनबा भिडिअ बायदिसिना खालामनानै आगारोब्ला बांसिनसो माने गाज्रि भाइरालखौसो बांसिन नायखायो नालाय मानसिफ्रा। गाज्रि भाइरालखौ नायनाय लोगो लोगो बिथांमोननि थाखाय माने माखासे सिं सापर्ट थायो, सायावसो माने ओरैनो मोजां बाथ्रा बुंगोन सोरबा बायदिया, बा सोरबा बायदिया जास्ट गाज्रिखौनो बुंगोन। अब्लाबो बिथांमोनजों 100%बो सापर्ट थाग्रा मानसि थायो। मानो होनबा बेबायदि माबाखौसो बांसिन नायना इन्टारेस्टिं मोनो बा नायगिरो खायसे, बेबायदि जायो नालाय। दा आरो मोनसे नुबाय आङो, बेबो फेसबुकआव ना इउटुबाव नायदोंमोन आरो बियो बिहारि सेंग्रा, ओमफ्राय सिमोन साफरिनि सिख्ला, बर' आरो जोंनि। होमबा बेसेबांबा गोजाननि सिख्लाया जोंनि गुवाहाटियाव फैनानै खामानि मावदों ना मावाखै, बिथांमोननि जायगानि मानसिफ्राबोथ' नुवाखै बा न'नि मानसिफ्राबो नुवाखै, नङा होमबा? रावबो मिथिया। बिथाङा फैनानै गुबुन जायगानि बिहार जायगानि बिहार सेंग्राखौसो लोगो हमनानै बिथाङा थादों, बा गुबुन जायगायाव थांनो ओंखारबावदों, बा बिथांखौ लांनो ओंखारदों। बिथांमोननि माने खोथा आरोना, बिथांमोना गोसथोलायबाय, गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बेबायदि रिलेसनशिप थाबाय। दा बिथांमोना हमजादों। दा बिथांखौ हमनाया थिगानो जादों। मानो होनबा गुबुन जाथिजों थांनाय लोगो लोगो बिथाङा गोबां खस्थ' मोनहैगोन बा मा खालामहैगोन। आजिखालि नुगासिनो दं भिडिअ'आव बर' सिख्लाफोरखौ गोसथोफ्ला थोफ्लि लांनानै सोरबा बुथारहैदों, सोरबाया फानहैदों, गोबां माने जागासिनो दं आरो हमजागासिनो दंबो। बेनिखायनो आं खावलायो, सांग्रां जा बर' सिख्लाफ्रा। गुबुन जाथिजों रां रुफानि लालसाव, माने थाखा फैसानि खेथ्र'आव दा गोजाव। मानो होनबा गावहाबो आथिं आखाइ दं, मावनानै जा, खामायनो नाजा। बयबो
गावनि आखाइ आथिंखौ इसोरा हरखादों, बे आखाइ आथिंजोंसो मावनानै मोनजागोन आरो खुद गावखौनो गाव खस्थ' जिउखौ बावसोमनानै देहाखौ गारसोमनानै नों खामानि मावनानै जानो हायोब्लासो नोङो सानसे मानसि जागोन। नाथाय नोङो ओरैनो जानला मानला नोङो दिनै सोरबा बायदिया ससियेल मिडियायाव फैदों, इउटुब बानायदों, फेसबुक बानायदों, दा बिथांमोना भिडिअ बानायबाय थादों बेफोराव, नाथाय गुबुनफोरजों सोरबा बायदिया माने गुबुन जाथिजोंसो लिंक लानानै माने खारनो हमदों आरो सोरबा बायदिया माने थाखा फैसानि खेथ्रआव सोरबा बायदिया थाखा फैसा देखायबाय, लाब लाब साब साब जाहोबाय लोंहोबाय, लोगो हमबाय, सानसे लोगो हमनायावनो जाहोबाय लोंहोबाय, थाखा फैसा होबाय देखायबाय, बेफोरबायदि फैसा नुनायजों माने जोंनि बर' सिख्लाफ्रा गोजावो आरो। नाथाय जोंनि बर' सेंग्राफोरनावबो दं थाखाफोरा, नाथाय बिथांमोना गावनि इयुननि थाखाय साननानै थाखा फैसाफोरखौ हमथाना थायो। गामियारियावबा सोरबा सोरबाया माने बिदिनो खस्थ' खालामनानै रां रुफाफोरखौ बुथुमो इयुननि थाखाय। दा सिख्लाफोरनि लाइफआबो जाबाय गोसोआव जाहैबाय माखासेयाव सोरनिबा गोसोआव सोरनिबा गोसोआव नङा आरो। दा सेंग्राफोरनावबो बेफोरबायदिनो थायो। बांसिनानो जोंनि सिख्लाफ्रा माने बर'फ्रा माने ओरैबायदि जादों माने थाखा फैसाखौ नुनाय लोगो लोगो माने गावखौ माने गारनानै होयो, ओमफ्राय जेब्लानाखि थाखा फैसा मोनगोन बिथांजों गोजावलाङो, बेबायदि आरो। दा बेफोरबायदि जानाया मोजां नङा आरोना, माने थाखा फैसाखौ एसेबां लब जानो नाङा। थाखा फैसाया गाव खुद गावनि आखाइ आथिं दं, आखाइ आथिंखौ लानानै गाव खुद थाखा खामायनानै सासे गिदिर मानसि जानो नाजानांगौ। दा नोङो जुदि गावो मालायनि फैसा लानानै नोङो जुदि गिदिर मानसि जानो थाङो, नाजागोन, बे मालाबाबो साननायाव जाफुंनाय नङा। मानोना नोङो गाव खुद गावनि गोसोजों नाजानाय थांखिया मोनसे खामानिखौ नोङो जुदि मावसोमनो लाबाय, नोङो आखाइ आथिं दं हिसाबै, इसोरानो हरखानाय हिसाबै नोङो मावनानै खुदनो जानानै नोङो थाखा फैसा आरजिनानै नोङो जुदि सासे मालिक धोनि मानसि जानो हायो, अब्लासो नोंखौ बयबो गनायगोन। नाथाय नोंनि सिंजों गुबुन गाज्रि खामानि मावनानै सायाव मोजां लेभेल धोनि देखायबा नोङो जानाय नङा मालाबाबो। नोंखौ मालाबाबो जै जुदि मिथिबाय नोंखौ माने मिथिनाय लोगो लोगो नोंखौ मानसिफोरा गाज्रि बुंगोन आरो नोंजों रावबो सापर्ट जानाय नङा। ओंखायनो आं खावलायदों जाहाथे जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोर, दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव फेसबुकआव नुनायखाय, इउटुबाव नुनायखाय बेफोरबायदि भिडिअखौ आं लाबोनाय जाबाय। माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो। थ' आंनि चेनेलाव नोंथाङा जुदि गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो लोगोफोर, अननानै बेल आइकनखौबो अलाव थुनानै लाबानो जाबाय। आरो फेसबुक पेजाव नायदोंबा फल' खालामदो। थ' भिडिअआ एसेयावनो दोनथ'बाय। नोंथांमोननि थाखाय आङो बेफोरबायदिनो भिडिअ लाबोनो सानो, नाथाय भिडिअ लाबोनो समखौ मोना जायो नालाय, बेनिखायनो आं सानफ्रोमबो भिडिअखौ लाबोनो हाया। लोगोफोर अननानै नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर। थ' दिनैनि भिडिअआ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।